민나가대. 민나가 생각하잖아요. 오늘 비용 감자관. 통시다. vậy chúng nó có làm vậy 아, 이 오늘 송자가 있어 무슨 가만. 사진이도 동부이다. 근데 동콜라 있으면 많이 집어나래. 동화다 그거에 मेसिननि खयखथिखौ बुजिनानै जोङो नायबाय दै लादों बिनिफ्राय बे नोंसिनिफ्रायबो सोरहा खयखथि थांदों बेखौ ज' माबा खालाम आरो खालामनानै बे दाबियाव बेखौ आङो कपि मोनसे जों हरै बिटिसिआव बुंगोन आसाम सरकारखौ बुंगोन होनांगौ होननानै आरो नङाबा नों बियाबा मोननाय नङाना खोन्थायाबा खयखथि जानायखौ मोखां खाथेना थांनाय आरो दहायबोथ' थानो होबावाखैमोन दहायबोथ' थानो होदोंमोन थारमाने सिनायनाय गोजा नालाय माथोखौ सिनायगोन साननानै ओरैल' खालामबाय थाबाय बिसोरो माथो होलाङाखै आखाइ फावजोंसो थांनो होदों दिनै जों बेयावनो दंमोन जमायैनो साबैसेमोन मानसिफोरालाय बिसोरो 10 जनमोन 9 बाय गंसे सासेल' सासेल' बियो सिभिल ना मायबाफोर गाननाय खाखि बेखायनो ज' थानो नांगौ बिना हारसिं हाला थानो नाङा आरो न' गंनै लिनाय र' खुगाजों एखौ बुङाखै बेयाव मा मा खथानैमोन हा मा मा सावजाबो बेयाव लेपटप सावजादो आरो सियार सावजादो रुवा सुवा लाना थांजोबदों अबेबा नाराबारियाव गारखुमा हरलाबो हाथुर हाथुरबो एसे गारखोमानायल' थादों लाना थांदों गंसे दंखलाखौ देखायलांदो ओमफ्राय बेयाव न' गिदिराव होनानै